Hey everyone, welcome back to another vlog. दिनै एसे vlog start खालामबाय दा इभिनिंनिफ्रायसो सानाव आरो बिराद गुसु बे साननैसो बिराद गुसु जागासिनो ना ओंखायनो एकदम खामानिफ्राय लेजि बरिं मोनगासिनो आरो ओरैनो मोख्रायाबो आयो नायलाय ओरैनो बिबारखौ मा खालामलांबा ओरैथिं ओइ नायलाय ओरै मानि प्लेन्टखौबो ओरैबायदि बारि थालिरनि बिगुरबो गालांदों सोरनिफ्राय मोनबाय खोमा फ्रिजनिफ्राय मोख्राफ्रा बेहाय बिदिनो आरो बिसोरो सोरनिबा दरजा इदि खुलिनाय नुबाथाय आरो एकदम हाबनानै डाइरेक्ट फ्रिजनि दरजाखौ खुलिनानै आरो फ्रिजाव मा दङ मा गैया बेखौ लानानै ब्लड खारो आरो दाख्लैना मैयासो बेखौ इदि दिहुनना गालांदोंमोन आरो मैया आरो दिनै इदि दा मोजाङै आरो गायनांसिगोन आरो सानफ्रोमबोनि खामानि बेफोरनो आरो मोख्राफ्रा एकदम आं ओंखायनो मोख्राफोरखौ नायनो बायो आरो एसेबो अननो ओंखारा मोख्रानि फारसे आंहा एसेबो माने मा होनो काइन्ड हार्टेड नङा आरो आं माने अननाय सननाय गैया मोख्रा होनबानो एकदम माने ओरैबायदि रागा जोंनो ओंखारोना इसोरखौ अननो ओंखारा आरो बथलखौबो जोंनि आसामावथ' बयबो मागो दमासिखौ बिराद माने गाजा गोमजायै फालिगासिनो पिकनिक थांगासिनो ओमफ्राय दा मागोआवथ' बयनिबो न'आव एकदम ना बेदरनि आलि ओंखामनि मा होनो बेखौ बुजि बर'नि मोनसे इदि थायोना माने ना बेदर एकदम बयनिबो न'आव एभेलेबल मा जायो मा जाया गामि न' इदि अमा ओमफ्राय दाउ आरो फुख्रिनि गिदिर ना हमना जागोन आरो दा उपाय गैया जोङो थांनो मोनाखै नालाय ओंखायनो जोङो जेबो मोनजानाय नंला आरो दाथ' बे मागोनि समावनो जेनेबा बार्ड फ्लुबो फैदोंना दा बेहाय ब्रयलार बेदरबो जोङो जायाखै ओंखायनो बार्ड फ्लु फैदों मानसिफ्राथ' जेनेबा जाबायनो थादों रेस्टुरेन्टनो जाबा बायनानै जाबायनो थादों बा थेवबाबो आरो जोङो एसे जानायखाय एभयड खालामदों आरो बिदि बार्ड फ्लु फैनायखाय ब्रयलारखौ दा माने नाबो अर्डार होनांगौमोन बाट बे साननैसो आरो अफिस दङना ओंखायनो आं नाखौबो अर्डार होनो हायाखै आरो जोहोलावखौ उइकेन्ड फैबासो आरो अर्डार होगोन आरो थेवबाबो दिनै बे लकेलाव बे खाथियावनो मोनोना रौना बेखौनो लायहैसिगोन आरो दा एसे उनाव बे भिडिअ'आथ' थांनाया गोबावनो जागोन आपल'ड होनाया मागोनि उनावसो मोनहैगोन थेवबाबो जेनेबा मागो होनबाथ' माने पुरा मास मोनसे मास दानखौनो मागो होनजायो ना ओंखायनो नोंथांमोनखौ गिबियावनो आरो मागो दमासिनि बयखौबो माने गोजोन हामलायनाय जासिहरबाय बयबो मोजाङैनो फेस्टिभेल बा जोंनि बे मागो फोरबोखौ मोजाङै रंजा बाजा न'खरनि फेमिलि मेम्बारफोरजों मोजाङै आरो माने मागोखौ फालिबानो जाबाय आरो दा जिखि जाया आं साहा फुदुंनोसै लोगोफोर साहा लोंनो लुगैबाय आरो इभिनिंनि दा 5:30 जाबायना मोनाबिलिनि दा साहा फुदुंनोसै आं ओरैनो जोंना आइमोना फैगोन आरो मार्चआव आइमोना फैगोन ओमफ्राय आइ आफा जोंनि आइनि बिब' आयं ओमफ्राय जोंनि फंबाय आरो बिथिं आरो जोहोलावनि माने जोहोलावनि न'खरनिफ्राय आरो जोंनि बिखुनजोआ फैगोन आइआ फैगोन बिथिंनिफ्राय जोहोलावनि बिमा आइ बे फैगोन दा जेखि जाया आरो बिसोर फैबासो जोङो माने फिथा लारुथ' जों बानायदोंमोन दाख्लै लारुबो बानायदोंमोन ओमफ्राय एंखं फिथाबो बानायदोंमोन ओमफ्राय बेफोर जानो गोसो गैया मागोआव एनथाब मोनजाबा बा थाव फिथा सिथाव मोनजाबा गोथाव मोनो आरो बाट थाव फिथा बानायनो माइब्रा माइरं गैया आरो ओंखायनो आं सानबाय जेबो बानायला बिदि होननानै आरो आं एसे बारा जानोबो लुगैयाखै ओंखायनो बानाया आरो ओरैनो आंना साहाया आरो ओरैनो थाइनै नारेंखल लाबोना दोननाय दंखायो ओरैनो आं सानदोंमोन फार्स्टआव निमखि बानायगोन ओमफ्राय लादु बानायगोन बिदि होननानै आरो नारेंखलनि लादु ओमफ्राय दाख्लै सप्तासे सिगाङावनो बानायदोंमोन ओंखायनो दा बानायला जेब्ला गोसो जायो जानो अब्ला बानायसिगोन आरो जोहोलावाबो बे बारा गोदै मोजां मोनाना बियो गुजुनाय जायो बे दाख्लै बानायनाय लादुआ एसे बांसिन गोदै जादोंमोन आरो ओंखायनो बानायला दिनै मालाबा गोसो जाबा बानायसिगोन आरो बे मागोनि जेखि जाया मागो होनबाथ' मागो दानानो थायोना ओंखायनो मागो दानावनो सानसे बानायनानै गोसो जाबा आरो जासिगोन बिदिनो आरो न'निफ्राय बाहेरायाव थाबा माने गोबां फोरबो फेस्टिभेल हाबा हुखा बेफोर मोनजाया आरो जेखि जाया उपायबो गैया खामानिनि थाखाय बा साख्रिनि खाथिराव जोङो थानांगौ जादों दाथ' जेनेबा थांनो हागौमोन बाट जोङो माने एसे मेडिकेल कन्डिसननि थाखाय आरो थांनो हाया माने ट्रेभेल माना खालामदोंना डक्टरा माने स्पेसियेलि माने आं डक्टर कनसाल्ट खालामगासिनो ना दा बे सिटुवेसनाव डक्टरा थांनो हायाखै ओंखायनो थांनो मोनला आरो ओंखायनो जोंनि आइमोनानो फैसिगोन आरो इसोर मार्चआव
अब्ला नोंथांमोनबो लोगो मोनसिगोन जोंनि आइमोनखौ जिखि जायाथ' जों जेब्लानिफ्राय भ्लग स्टार्ट खालामदों अब्लानिफ्राय जोङो न'आवनो थांनाय जायाखै आरो कर'ना होननानै 1 year थांबाय दा आरो बे बाराव थांदोंमोन मागुआव थांगोन बाट आनफर्चुनेटलि जोंना ट्रेभेलिंआ माने बेन जाना थाबाय आरो ओंखायनो आइमोना फैसिगोन अब्ला नोंथांमोना लोगो मोनसिगोन आरो आं इनि बिफां फुलिखौ गायना दोनबाय दा आरोबाव सिबनांसिगोन बैनि बेखौबो गायखांबाय ओमफ्राय इनि मानि प्लेन्टखौबो गायखांबाय ओमफ्राय आरो बे गाहायनि जे न' दंना बे इसोरनि गाहायनि न' नुदोंना इसोरनि गाहायनि न' इसोरना एकदम बिसोरबो आरो गोदानसो फैदों आरो रेन्टआव बिसोरा ओरैबायदि मोजां मोजां बिफां फुलि दंमोन आरो फैनायाव फार्स्ट फैनायाव बिसोरथ' मिथियाना बेहाय जे मोख्रा दङ बेहाय फैनाय लोगो लोगो इसोरनि बिफां फुलिफ्रा टाबफ्रा धंस जाजोब्बाय आरो गैलानो दा फांथाम ना मा दङ आवगायाव माने टाबानो 10टा 12टासोमोन आरो मोजां मोजां स्नि गिदिर गिदिरमोन आरो बिफां फुलिफ्रा आरो बिसोर जाय जायगायाव खोमा आवगायाव दंमोन बेहाय मोख्रा गैयामोन खोमा आरो ओंखायनो मोख्रानो उत्पात गैया आरो दा बेहायथ' मोख्रा ओरैबायदि धुंधां खालामबाय थायो एनि टाइमनो आरो बे गुसु गुसु सिउ बार बारगासिनो लोगोफोर आं मार्केटाव ओंखारबोबाय मेडिसिनबो लानांगौ हासबेन्डनि जोहोलावनि गुजुनाय ओमफ्राय आरो बिसोरनि अफिसनि सासे सिनियरा मेडिसिन लानो होदों आरो बेहायनो एसे थायोमोन ना आवगायाव सिनियराबो हमिअ मेडिसिन आरो बेखौ मोजां जायो आरो सारा लानो होदों जोंनि सिनियरा बेखौबो लानोसै ओमफ्राय जोहोलावनिबो लानोसै आरो बिनि उनाव ना बायनो थांसै आरो आं लामायाव एकदम ने थांनांगौ जादों बे गारिफ्रा फैबाय थायोना ओरैबायदि बिजि लामा बे लामायाबो एकदम न'आव हाबनायबाबो आरो कल'नि सिङाव दाख्लै फैनायाव बे फार्मासियाव बन्द'मोन आरो जोहोलावजों दाख्लै उइकेन्डआव फैदोंमोन बन्द'मोन दिनै खुलाना बन्द'बा खुला दे दिनै मेडिसिनखौ मोनगोन आरो दाख्लैनि बेनि सिनियरा सारा लांनो होदोंमोन आरो बेहायनो दङ फार्मासिया बे डाक्टरबो थायो आरो हमिअ मेडिसिन आरिबाबो पुरा बेमारखौ मोजां खालामनो हायोना माने बेहायनो आरो नैबेथिं दङ मिट शप बिथिं टेलर बिथिं जाग्रा थांग्रा बेहायनो आरो नैबेयावनो मेडिसिन लायनो थांगासिनो मेडिसिनखौ लाबाय लोगोफोर बाट बे सारनि मेडिसिनखौ मोनाखै आरो बे माबा माइग्रेननि मेडिसिन आरो बेखौ मोनाखै बाट जोहोलावनिखौ मोनबाय आरो जोहोलावनिखौ लाबाय बेनिखौ मोनाखैसै दा ना लायनो थांगासिनो ना लायनो ना लांनो फैदों लोगोफोरनि जोंनि बेहायथ' आसामावथ' पुरा लकेल आरो फुख्रिनिफ्राय डाइरेक्ट थिखांनानै जानाय मोनो बाट बेहाय दिल्लीयाव बहा आरो सब बेफोरनो आरो सालानि ना बरफाव दोननाय बेफोरखौनो जानांगौ आरो दा गाबोन आरो मोजां अर्डार होसिगोन बे माबानिफ्राय ओमफ्राय दिनैनि थाखाय बेखौनो लांसै आरो जानो लुबैदों नालाय आरो मागोनि आरो जायाबा आरो मा खालामनो ना ओंखायनो बेखौनो लांसै आरो दिनै लोगोफोर दिनै न'आव मोनफैबाय दा बेगाव थानाय बुस्थुफोरखौ दिहुनसै दिनै सेन्डविच ब्रेड लाबोदों गाबोन ब्रेकफास्टआव सेन्डविच बानायनांगौ ओमफ्राय गाइखेर जोंनि मर्निंआव लोंनाय गाइखेर 2 लिटार आरो मा लाबोदों आरो थाइबें लाबोदों थाइनै लाबोदों थाइनै बहल ओमफ्राय आरो थालिर लाबोदों मैगं जानाय थालिर बेनो आरो ओइथिं दङ बैयाव दङ ना बापरे मेंलायलायदों एकदम मास्क गाननानै हां थोनो एकदम हां मोना जालायलायो आरो गोजां बोथोरावबाबो एकदम एसे थाबायबानो बिराद मेङोना गोलोम बोथोराव जेसेबां थाबायबाबो मानसिया मेंखाया आरो दा आखाइफोरखौ सेनिटाइज खालामनोसै मबाइलफोरखौबो सेनिटाइज खालामनोसै बेनि उनाव रेस्ट लानानै नाखौ फ्राय खालामसै आरो जोहोलावा दाबो मोनफैयाखै दा फैगोन लासै बियो आं आंनिफोरखौ रेडि खालामना दोनसै आरो लोगोफोर आं एसे रेस्ट लानानै सिङाव मोनफैबाय ओरैथिं नाबो हालदै संख्रि फोनना लाबाय थावखौ गुदुं खालामगासिनो दा बेहाय नाखौ फ्राय खालामसिगोन गासैबो खालामजोबा दिनै जायखौ जागोन बेफोरखौल' फ्राय खालामसिगोन आरो बाखिखिनिखौ फ्रिजआव दोनबाय आरो ओइथिंनि एकदम गोबाव जाथारबायमोन बान्दा कबिसो दंमोन आरो खावसे ओमफ्राय बिनजों एवनोसै आरो बिन बान्दा कबि आलु फ्राय खालामसै ओमफ्राय आरो गाबोननि थाखाय गाबोन फुङाव आरो हाखा दावरा जायोना फुलकबि हाना दोनबाय
गाबोन घुगनि बानायसिगोन आरो मटर सोमना दोनसै दा आं नाफोरखौ एवना दोनसै बिनि उनाव जोहोलाव फैबा माबायदि बानायनांगौ बेजों डिसकास खालामनानै रायज्लायनानै संसिगोन आरो नाखौ फ्राय खालामना दोनबाय ओरैबाबो बारा सम लाखायाना ओंखायनो नाखौ फ्राय खालामना दोनसै बिनि उनाव भाजाखौ एवनोसै भाजाया आरो बान्दा कबिया ओरैबाबो एसे गुसु गुसु जाबाथाय जानो गोथाव थावथारा ओंखायनो एसे जानाय सिगां बेखौ फ्राय खालामसिगोन आरो एवसिगोन आरो ओरैनो थावाबो गुदुं जाबाय दा नाखौ होनोसै नै जोंना मिस्टार दासो मोनफैबाय अफिसनिफ्राय मोनफैनानै फुजियाजों फुजिया पेकेट दिहुनना लानानै साहा लोंगासिनो बारायनाया मार गोलैयो गोजां बोथोराव एसेबां उखैयो ओमफ्राय आरो लोगो सासे आरो डिब्रुगड़नि जोंनि लोगो दङ बे अर्जुन होननाया बे न'आव थांदों आरो ओमफ्राय बिखौ अमा बेदर लाबोनो होदों आरो बे लाबोगोननो आरो अमा बेदर दा बे न'निफ्राय माला फैयो अब्लासो मोनजासिगोन आरो जोङो बेखौनो जोङो आसा खालामबाय थादों आरो नङाबा दा दिल्लीनि अमायाबो आरो आवगायनि बायदिनो एसे बोरैबा जालांबाय आरो गेजेर ससेयाव मोजां जादोंमोन दा आरो आवगायनि माने बादि फैबाय आरो बिदिनो बेट्सफ्राबो बेलेग बेलेग फैयोना फार्मनिफ्रायसो फैयोना अमाफ्राबो ओंखायनो आरो खोमा टेस्टफ्रा सोलायबाय थायो आरो चेन्ज जाबाय थायो आरो ओंखायनो जोङो लोगोआ माला फैयो बेखौ नेगासिनो बे फैबा थांसिगोन आरो बिसोरनि न'आव बिसोरनि रुमाव जोंना टमेट'जों ना रोसि बानायसिगोन आरो सानबा मख'दों ना बियो बे मोजां बानायो आं अनलि बिखौल' रोङा बियो मोजां बानायो ओंखायनो बेखौनो बानायनो होयो आं ना होनबाथाय आं बिदिनो बानायो आरो आं माने नाजों आरो मालाबा बिदि फुलकबि आलुजों जानो लुबैबाबो बियो मोजां मोना आरो ओंखायनो आं बानाया ओंखायनो बिदि मोजां मोनो बेखौनो बानायनो होयो बेखौ बानायनो होबाय आं ओरैनो भाजा अलरेडि बानायखांबाय आरो आं ओंखामाबो जानबाय अलरेडि मोनखाबायनो ओंखामा बिदिनो नाय दङ आरो बेखौ रोसियाव होसिगोन आरो टमेट'नि रोसियाव आरो बेहाय नैबे निम्बुखौबो रोसिखौ सेबना होसिगोन आरो नैबे रोसियाव जोंनि दिनैनि मागोनि दिनारा बेनो आरो लोगोफोर नैबेनो जोंना दिनारा ओइथिं नैबे ओंखाम ओमफ्राय भाजि नैबे ओमफ्राय नैबे ना टमेट'जों ना नैबे बेनो आरो दिनैनि जोंनि दिनारा दा जोङो जानोसै जोहोलावा इसिङाव आरो माबा माबि खामानिखौ फोजोबगासिनो बियो आं फैबाय नैफोरखौ लाबोनानै बिराद गुसु ना बे साननैसो गुसुखाय जों एकदम बिसिनायावनो ओंखाम जाग्रा खालामदों बेहायथ' एकदम गाहायाव जिरायनोनो हाया ओरैनो मुजा बिदि मुजा गानबाय थानांगौ जायो ओरैबायदि थान्दा गोजां बोथोरा माने फैबाबो मोजां नाङो सुवाटार जोमनो मोनोना बाट एकदम दैफ्रा ओरैबायदि गुसु दैनो दांनो हाया बिदि जायो दानि वाटारबा माने पुरा एसे गरम गरम फैयो बाट बे माबायाव थायोना माने टेंकआव थायोना टेंकियाव थानाय दैया बांसिन गुसु जायो आरो लोगोफोर जोङो ओंखाम जाखांनानै बिदिनो करियान सिरिस नायगासिनो बिथाङा एकदम करियान सिरिस बिराद मोजां मोनो बिथांजों नायनाय आंबो बिराद मोजां मोनग्रा जाबाय आरो दा आवगायाव बे हस्टेल लाइफनिफ्रायनो करियान ड्रामा करियान सिरिस करियान मुभि बेफोरखौ मोजां मोनो आरो दा आंबो नायनाय बिराद मोजां मोनो इसोरनि ओरैबायदि स्ट'रिफोरा बिराद मोजां ना स्ट'रिनि कन्टेन्ट ओमफ्राय स्ट'रि टेलिंफोरा बिराद माने बेलेग धरननि ना दा नायगासिनो आरो दा 11:30 जालांबायनो दा जोबसिगोन 5 मिनिटसो दङ बिनि उनाव उन्दुनोसै आरो गाबोन सिखारनांगोन गाबोन अफिसबो दङ ना बिनि अफिस दङ फुङाव सिखारनानै ब्रेकफास्ट लान्च खेबसेयावनो बानायनांसिगोन दाथ' बयबो मिथिखायोना गोजां बोथोराव ओरैबाबो एकदम सिखारनो बिराद खस्थ' जायोना सिखारनो हाया जायो ओंखायनो आरो जिखिजाया डिउटिखौथ' मावखानांगोन सानफ्रोमबोनि डेलि माने वर्क सानफ्रोमबोनि खामानि बाबाबो बेनो आरो दा लोगोफोर दिनैनि भ्लगखौ बेहायनो फोजोबनोसै आरो गोलाव खालामा मा होनो
बाय बाय गुड नाइट गुड नाइट दा लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै बाय बाय एन्ड गुड नाइट